जोङो दिनै लिगनि सिङाव थानाय गामिफोरखौ लानानै जायफोरा मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हादों सेथि थाखो नैथि थाखो थामथि थाखोआव बेसोरखौ जोङो मान बावनाय हाबाफारि लादों। जोंनि रिलिजियासनिफ्रायबो जाहाथे मोजां फरायसा दङ बिथांमोना केरियार काउन्सिलिं गैयैनि थाखाय गावनि फरायनायखौ माने जायखिजाया आयदायाव लानानैहा माने सुंथाब खालामना लायो। बेखायनो जोङो बेखौ ब्राइट खालामनो थाखाय साइन्सनिखौ साइन्स फरायब्ला मा जायो, कमार्स फरायब्ला मा जायो आरो आर्ट्सआव फरायब्ला मा जाहैनो हायो बिनि सायाव मोजाङै केरियार काउन्सिलिं होनाय जादों। आरो बिनिफ्रायनो जोङो मोजां माने दैदेनगिरि धोरोमजों लोगोसे समाजनि दैदेनगिरि जाहैनो हाथों बेनि थाखाय जोङो प्रग्राम लानाय जादों। बे हाबाफारिखौ 10 बाजिनिफ्राय लानाय जादों आरो दा 10 बाजियाव लानानै जोङो दा 3:30 जोङो फोजोबनाय जाबाय। बेयाव बोसोनगिरि हिसाबै बुंथिगिरि हिसाबै जोङो रौतानि सासे गाहाय आलासिखौ लिंनाय जादोंमोन। बियो MBBS 3rd इयाराव फरायगासिनो दङ TMCआव। आरो बेजों लोगोसे जोङो बे जोंनि गेजेराव थानाय गिरि हिसाबै प्रफुल्ल बसुमतारी सारखौ लानाय जादोंमोन। लोगोसे जोंनि गेजेराव सनायगाव गोजौ फरायसालिनि बर' साहित्य सभानि फोनांजाब नेहाथारि पद्म बसुमतारी बिथांखौबो जोङो दिनै बे केरियार काउन्सिलिंनि जिथु हाबाफारि बेयाव बोसोनगिरि महरै लानाय जादों। जोङो गासै 59 फरायसा फरायसुलिखौ दिनै बरायनाय हाबाफारिखौ फरायनानै लानाय जाबाय। बेखौ सेथि थाखोनिखौ जोङो मान बिलाइजों लोगोसे आर'नाइ होदों आरो मोनसे फाइलनि डकुमेन्टस होनाय जादों। लोगोसे जोंनि रिलिजियासनि माबा मोनसे बेखौ अनसुंथाइ बिदि होनाय जादों।